गिबियावनो बिफा इसोरखौ हाजासे हामबाय होनो आरो हामबाय होनो बे फुंबिलि समाव नोंथांमोन साफ्रोमखौबो गावनि खामानिखौ दोनथ'नानैब्लाबो दि इसोरनि बोसोन खोनासंनायाव सम होनायनि थाखाय इसोरा नोंथांमोननो बोर होथों, नोंथांमोननि न'खराव बोर होथों, नोंथांमोननि लाइफआव नोंथांमोनजों आगानफ्रोमबो लोगोआव थानानै नोंथांमोनखौ दैदेनथों, हेफाजाब होथों। फै दायो बोसोननि फारसे थाङो। आं बोसोनखौ फरायनो लादों जाहैबाय 1 करिन्थियाननि लिरनाय 2 अध्याय 3-4। बेयाव बुंदों जाहैबाय, जायनियाव गोथार जिउआ गैया बियो इसोरनिफ्राय फैनाय बोरफोरखौबो मोना। नोंथारगौयै बेबादि मानसिया बेफोरखौ बुजिया। बिसोरनि थाखाय बेफोरो उदायथारिसो। मानोना गोथार जिउआ फोरोङाब्ला बेफोरनि गोनांखौ बिजिरनानै नायनो हाया। दिनै गोबाङानो मानि थाखाय इसोरनि बोसोनखौ हेंथा होयो, इसोरनि बाथ्राखौ हेंथा होयो, निग्लेक्ट खालामो, इनसाल्ट खालामो। मानोना गोथार जिउआ बेफोरखौ फोरोङाबा रावबो बुजिया। जायनियाव इसोरनि जिउ दं बे मानसियासो बुजियो आरो बेबायदि मानसियासो इसोरनिफ्राय फैनाय बोरखौबो नाजावनो हायो। मानोना जेब्ला जिसुआ सोरगो फारसे थांदोंमोन बे समाव बुंलांदोंमोन, आं नोंसोरनो हेफाजाब होग्रा गोथार जिउखौ हरगोन होननानै। बे गोथार जिउनि हेफाजाबा खालि बेल' नङा, नोंनि मावनाय दांनायाव हेफाजाब होनाय, नोंनि नांगौआव हेफाजाब होनाय बेल' नङा। बे गोथार जिउनि खामानिया बेसो माखासे इसोरनिफ्राय फैनाय बोरफोरखौ नाजावनानै होयो। समाव जोंनि आरज खालामनाया गोरोन्थि जायो आरो बे गोरोन्थि जानायखौ गोथार जिउआ बिस'नानै होयो। गोथार जिउआ निमाहा बिनानै होयो। बे खोन्थायो, बे फोरोङो माबे बिषयाव गोरोन्थि जादों, माबे बिषयाव गोरोन्थि जायाखै। बेनो गोथार जिउनि हेफाजाब होनायफोरा। दिनै बे इसोरनि बोसोनावलाय माथो गाज्रि दंखाय? दिनै बे इसोरनि बाथ्रा बुंनायाव माथो गाज्रि दंखाय? नाथाय अब्लाबो दि संसारनि मानसिया बेफोरखौ सैया। खायफा इसोरनि बोसोन बुंग्राफोरखौ बुयो, सैहोयो, नासयो। मानोना बिसोरनियाव गोथार जिउ गैया। बोसोना रोखायै बुङो, जायनियाव गोथार जिउ दं बे मानसियासो बेफोरखौ बुजियो। दिनै नों हाजारखि BA MA पास जाया मानो, हाजारखि गिदिरानो फराया मानो, दिनै नोङो नोंनि गियानजों बे इसोरनि बोसोनखौ बुजिनाय नङा, मिथिनाय नङा। जेब्लाबो माने इसोरनि जिउआ, गोथार जिउआ नोंखौ फोरोङा, नोंखौ दैदेना। जायनि जाहोनाव बोसोनाव बुंदों इसोरा जिउ आरो बेखौ खुलुमग्राफोरा जिउजों नंगौजों जानांगोन होननानै। मानि थाखाय दिनै जिउजों जानो होदों? मानोना जिउनि बाथ्राखौ नों जिउजोंसो मिथिगोन, नोंनि बे मोदोमनि गियानजों नङा। मानोना बे इसोरा गावनो जिउखा आरो नों जुदि बिनि बाथ्राखौ, बिनि बोसोनखौ मिथिनोबा, बुजिनोबा नों गावबो जिउजों जानांगोन। आरो बिनिनो 1 करिन्थियाननि लिरनाय 2 अध्याय 15 बुंदों, जायफ्रा गोथार जिउनि दैदेननायजों थाबायो बिसोरो मोनफ्रोमखौबो बिजिरनानै नायनो हायो, नङाब्ला रावबो बिजिरनानै मोना। दिनै रावबो मानसिया इसोरनि बोसोनखौ, इसोरनि बाथ्राखौ बिजिरनो हाया, जेब्लाबो मानो गोथार जिउआ दैदेना। आरो जायफ्रा गोथार जिउनि दैदेननायजों इसोरनि बोसोनखौ बुङो, बेफोर बोसोना मानसिफोरनि गोसोआव बाथ्रा बुङो, मानसिफोरनि गोसोखौ सोलायो, मानसिफोरनि गोसोखौ दाङो। जायनि जाहोनाव खायफा मानसिफोरा इसोरनि बोसोनखौ खोनासंबाय थानायावनो मेगननिफ्राय मोदै गयो। मानोना बिसोरनि गोसोआव इसोरनि जिउआ बाथ्रा बुङो, रायज्लायो। नाथाय जायफ्रा गावनि गियानजों, हेड नलेजजों बुङो, बेफोरो मानसिफोरनि गोसोआव बाथ्रा बुङा आरो मानसिफोरनि जिउआव सोलायनायखौ लाबोआ। मानोना बिसोरो बाथ्राखौ कालेक्ट खालामनानै, बुथुमनानैसो बुङो। जेब्ला नों बोसोनखौ फरायनानै ध्यान खालामगोन, बेयावसो खामानि मावो इसोरनि जिउआ। बेनिखायनो इसोरनि जिउजों बुंनाय आरो हेड नलेजजों बुंनाया एकदमबारे गुबुन जायो। आरो जायफ्रा खोनासङो, नोंसोर जुदि जिउजों खोनासङाबा, माबे इसोरनि जिउजों बुंदों, माबे गावनि हेड नलेजजों बुंदों, बेखौ नोंसोरो जेबो मिथिनाय नङा, सिनायनाय नङा। मानोना बोसोना बेखौनो बुङो, जायफ्रा इसोरनि जिउजों दैदेनजाया बिसोरो बेफोरखौ जेबो बुजिया। दिनै नोङो इसोरनि बोसोनखौ बुजिनोबा, मिथिनोबा नोंनावबो इसोरनि जिउआ थानांगोन। मानोना बे इसोरनि जिउआसो नोंखौ फोरोंगोन। बेसो दिनै जोंनि मास्टारा, जोंनि टिचारा, जोंखौ फोरोंग्राया। बेनिखायनो गोसोआव ला, जिउनि बाथ्राखौ मिथिनोबा, जिउनि बाथ्राखौ बुजिनोबा, जिउनि मुलुगखौ मिथिनोबा नों गावबो जिउजों जाग्रोनांगोन, गोथार जिउजों दैदेनजानांगोन। अब्लासो नों मिथिगोन, अब्लासो नों बुजिगोन। जिउनि बाथ्राखौ बुङोब्ला गोबाङानो फोथाया, मानोना बिसोरो जिउजों दैदेनजायाखै, गोथार जिउजों दैदेनजानाय नङा।
गोथार जिउनि बाथ्रा बुंब्ला खायफा गुस्थि फिनग्रा मानसिबो दङ। बिनिखायनो गोसोआव ला, सोरबा जुदि जिसु ख्रिस्टनि जेङा बाथ्रा बुङोब्लाबो निमाहा मोनगोन, नाथाय जायहा गोथार जिउनि जेङा बाथ्रा बुंगोन बिनि थाखाय निमाहा गैया।